खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दिनै मोनाबिलिनि खौराङाव नोंथांमोननि सिगाङाव फोसावनो लादों बिटिसिजों लोगोसे गासै मुलुगनां खौरां। गिबि खौराङाव दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावग्रोनो लादों बर'नि जोहोलाव रन्जन दैमारिनि बागै। जों मिथिगौ एनडिबिनि गायसनगिरि एनडिबिनि आफादगिरि बिथां रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियावनो दं आरो बिथांजों लोगोसे माखासे बारग' एनडिबिफोरा दासिमबो जोबथेसालियावनो दं। दिनैनि समाव जों बयबो गारां दिखांनांगोन, सोरखारनि हेंथायै गोख्रों रावजों उदां खालामनांगौनि थाखाय खौसेयै आगान सुरनांगोन। मानोना गेदेमा रन्जन दैमारिया जोंनि गेजेराव हारिनि गेजेराव थानानै खामानि मावनो खाबु मोननांगौ। बिथांबादि सुबुंखौ जोंनि हारिनि गेजेराव उदां जानानै लाबोनांगौआ जोंनि साफ्रोमबो सुबुंनि बिबान, थामहिनबा बर' सुबुंफोरनि आखायाव थानांगोन। सोर सोर बिथां रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां फैजानो हास्थायो। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बारग' एनडिबिफोरनि गोख्रों नाजानायाव थांनाय माखासे बोसोर सिगाङाव बिथां बिटिआर नाब्लानि बेल हियारिंआ जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै। बेनि उनाव 2025 जोबनाय समहालागै रन्जन दैमारिनि मोनसे बेल हियारिंआ जानो गोनांमोन, जेराव उखिला बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय बेनि बागै जेबो खौरां गैलिया। जेराव 2025 जोबनानै थांनायनि उनाव दायो 2026 सफैनायनि उनावबो बिथांनि बागै जेबो खौरां मोननाय जायाखै। आसा खालामो बिथां गेदेमानि थामहिनबा रन्जन दैमारिनि बेल हियारिंआ बे बोसोरावनो जागोन आरो जाहाथे बिथाङा जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायो बेखौनो इसोरनियाव आरज खालामनाय थाबाय। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बर'फोरनि थामथि गोरोबथा, जाय गोरोबथाया एबसु, एक्स एनडिबि, इउबिपिअ आरो भारत सोरखार आरो आसाम सोरखार जथायै बिटिआर गोरोबथाया जानानै थांदोंमोन। जाय गोरोबथायाव एबसुनि दैदेनगिरिफोर, इउबिपिअनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे एनडिबिनि गायसनगिरि एनडिबिनि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङाबो गावनि बेसेन गोसा सागानखौ होदोंमोन। गोबां समफोरावनो सोंथि नुजादों बिटिआरनि सागानगिरि जानानै मोनसे एकर्डनि बेसेन गोसा सागानगिरिया बोरै जोबथेसालियाव थानो मोनखो। दिनैनि समाव बेबादि मोनसेबो एकर्ड गैयादि जायफोरा सागान खालामदों बिथांमोना बेबादि जोबथेसालियाव थानांनाय। बेराफारसेथिं बिटिआर दफानि गेजेरजों एक्स एनडिबिफोरनि जेंना, जोबथेसालियाव थानांनाय गासिबो बारग' एनडिबिफोरनि सोद्रोमाफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जानायनि दफाया बिटिआर एकर्डआव दंमोन। नाथाय माखासे बारग' एनडिबिफोराल' प्रमद बर'नि सोरखार खुंथाय समाव उदां जानो हादों। बेनि अनगायै गोबां माखासे थाबावनाय बारग' एनडिबिफोरा दासिमबो जोबथेसालियाव दं। 2025 बिटिसि बिसायख'थि जोबनायनि उनाव बिटिसिआव हाग्रामा महिलारिया फिन सोरखारखौ दायो। दा बे समाव गेदेमा रन्जन दैमारिखौ बिटिसिआव सोरखाराव फैनाय मानगोनां हाग्रामा महिलारिनि सोरखार खुंथाय समाव जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हागोन ना? बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। दिनैनि समाव सोरखारनि फारसे सोर खुगा बेखेवगोन गेदेमा रन्जन दैमारिनि उदां खालामनांगौनि थाखाय? थारैनो जों गेदेमा बिथांखौ उदां खालामनो थाखाय खौसेयै ओंखारबोनांगोन, खुंथाय सोरखारनि हेंथायै गारां दिखांनांगोन, बाथ्रा बुंनांगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बिटिसिआव 5 बोसोर सोरखाराव गैयै समाव हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन दि जों सोरखाराव फैयोब्लानो रन्जन दैमारिखौ उदां खालामगोन। नाथाय सोरखाराव फैनायनि उनाव बिथां हाग्रामा महिलारिया रन्जन दैमारिनि फारसे जेबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। आसा खालामो बे बोसोरनि जोबनाय समावनो थाबैनो जेलनिफ्राय बिथां गेदेमाया उदां जानो हायो बेखौनो आसा खालामनाय थाबाय। आरो बिथां हाग्रामा महिलारियावबो जाहाथे बिथांनि गेदेमानि उदां खालामनायनि हाबा मावगोन बेखौनो आसा खालामनाय थाबाय। क'क्राझारनि कारिगावआव एक्स-बिएलटि मेम'रियेल पार्क लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया क'क्राझारनि कारिगावआव एक्स-बिएलटि मेम'रियेल पार्क लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। बे गोसोखां पार्कखौ बड'लेण्डनि गोजोन आरो दावगानायनि थाखाय बारग' बिएलटि सोद्रोमाफोरनि बावसोमनायखौ मान होनो थाखाय जौगाखांहोनाय जादों। बेनि थांखिया बिसोरनि उनमोनथाइखौ संरैखा खालामनाय, हारिफोरनि गेजेराव खौसेथिखौ बांहोनाय आरो इयुन जोलैफोरखौ बावसोमनाय आरो सिबिनायनि बेसेनजों थुलुंगा होनाय। इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेशन थामहिनबा इसर'नि PSLV C62 मिशनाव मोनसे बेले-बेजे जानायनि खौरां मोननाय जादों। इसर'नि मासिगिरि डक्टर बि नारायण बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि सेटेलाइट लन्च जानायनि माखासे मिनिटनि उनावनो ग्रहसाफोरजों सोमोन्दो गोमादोंमोन, जेराव ग्रहसाफोरखौ लानानै थांनाय PSLV C62 रकेटखौ समबारखालि फुंनि 10:18 रिंगायाव श्रीहरिक'टानि सतीश धवन सेन्टारनिफ्राय जाफुंसार महरै हगार हरनाय जादोंमोन।
बे रकेटआ गुदि ग्रहसा EOSN-1 जों लोगोसे मोन 15 हादोरारि आरो हादोरनाङारि ग्रहसाफोरखौ लानानै थांदोंमोन, जेराव प्रक्षेपणनि गिबि खोन्दोआ जाफुंसारै मदद मोनदोंमोन। उननि समाव आरोंदायारि फारागथिफोरा मिशनखौ हेंथा होदोंमोन। डक्टर बी नारायण बिथाङा खौरां बिजोंनि सिगाङाव आरोबाव बुंबावनाय बादिब्ला दि लन्च खालामनायनि उनाव मोनसे थि थाखोआव ग्रहसाफोरजों फोनांजाब राहाया गोमादोंमोन। जाथायनि जाहोनखौ नायबिजिरनो थाखाय इसर'नि बिगियानगिरिफ्रा सिगांनिफ्रायनो गुवारै डाटा एनालिसिसखौ जागायदों। बिथाङा मख'बावो दि बे बेले-बेजेनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय मिशननि मोनफ्रोमबो थाखोनि डाटाफोरखौ नायफामनायनि खामानिया सोलिगासिनो दं। फिन आरोबाव बर' थुनलाइ आफादनि खुंगा 65थि बोसोरारि जथुम्माया जोबनाय लोगो लोगोनो गाहाय नेहाथारि महरै फिन आरोबाव सायख'जाबावनाय नीलकान्त गयारीखौ सोरबा सिनाय मोनै सुबुङा फन कलनि गेजेरजों दम हरनायखौ लानानै नीलकान्त गयारी बिथाङा गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों ओरैबायदि लिरदों, जेराव बिथाङा बुंदों, हारिनि थाखाय खामानि मावनायासो आंनि थांखि। सोरनिबा दम हरनायखौ गिनानै गुदुं सिङाव हाबनानै थाग्रा जिउ बिबायारि सुबुं आं नङा होननानै बिथां बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा पस्ट खालामदों। स्टेट बैंक अफ इन्डिया थामहिनबा SBI आ गावनि ATM आरो अट'मेटिक डिप'जिट काम उइथड्रल मेसिन थामहिनबा ADWM लेनदेननि बेसेनखौ सोदांबाय। हादोरनि बयनिख्रुइ देरसिन पाब्लिक सेक्टरनि बेंकआ गुबुन बेंकनि ATMखौ फ्रि सिमानि बारनानै बाहायग्रा कास्टमारफोरनि थाखाय मासुलखौ बांहोदों। सोदांनाय सुलफोरा 1 दिसेम्बर 2025 निफ्राय गोहोम गोग्लैदोंमोन, जाय बे एखे बोसोरनि SBI नि बादिब्ला इन्टारचेन्ज मासुल बांनायनि उनाव बे थिरांथाखौ लानाय जादों, जायनि थाखाय ATMजों सोमोन्दो गोनां सिबिथायनि बेसेनखौ नायफिननो गोनां जादों। फेब्रुवारि दाननि उनाव बेंकनि गिबि बेबादि बारायनायखौ दिन्थिदों। सासे मेडिकेल फरायसाया समबारखालि बेंगालुरुनि सन्दापुरायाव गावनि न'आव गावखौ फोथैनानै लादोंमोन। बिनि नखरनि सुबुंफोरा कलेजनि फोरोंगिरिफोरखौ गोसोआरि गाज्रि आखु दिन्थिनायनि अजद होनाय जादोंमोन। जिउ गोमानाय आइजोनि बिमाया अजद होनाय बायदिब्ला हाथाइ बिगियान फरायबाय थानाय यशस्विनीखौ बिगुरनि गाबखौ लानानै गावनि क्लासमेटनि सिगाङाव बिबुंसारहोगिरिफोरा लाजिफोनांदोंमोन। लोगोसे अजद होदों दि स्टाफआ बिथांनि डक्टर जानायनि लुबैनायखौ सोंथि खालामदोंमोन आरो गाज्रियै बिथांनि सायाव मुं सुदोंमोन। अजद होनाय बादिब्ला बिबुंथिफोराव आइजोनि गाननाय जोमनायनि सायावबो सोंखारिजाथाव बिबुंथि लाखिदोंमोन आरो खेबसे मेगन सानायनि अजद होनायनि उनाव सेन्सिटिभ नङै रावबो बाहायदोंमोन। अजदआव आरोबाव बुंनाय जाबावदों दि यशस्विनीखौ सेमिनारफोराव बाहागो लानो गनायथि होनाय जायाखैमोन आरो रेडिअल'जि केसनि खामानि होयैनि थाखाय सोलोंथायारि महरै दुखु होनाय जादोंमोन। फरायसालिमानि प्रिन्सिपालजों लोगोसे साबा बिबुंसारगिरिफोरनि हेंथायै सुर्यनगर पुलिस थानायाव केस होनाय जाबाय होनना मिथि मोनदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।